नै सोरां दा हले अमा आदारखौ होनो दाबावथार दस्रा खामानिखौबो मावगोनलै आङो अमा आदारखौ होनो बालायलाङोलां नै बेफोरबायदि बानानै जायो नामा सोरबा अमा आदारखौबा होनो बायो जानायखौथ' नों बायाना बिदिया सोलिया दे आरो खनसेल'खौनो होनो बास्रायो आंथ' आरो थाब फैखागोन दा दे जागोन दे ओं आरो दाउनोबो एसे आदार होनानै दोन माथो खामानि थिनोब्रा दै बेखायनोथ' बेफोरखौ लानो नाङालै मोनथिबायना बेफोरजोंबो मुलाम्फा जायो दे आरो बेखायनो लानांगौ दाउ अमा बोरमा खनसेल' आदार होनांनायखौनो इमान बाहादुरि देखायना दे नोङो ओमफ्राय माबा खामानि दंबावो गैनायाथ' गैथ'ला मानसि आरो जेरावबो दा थांखा आं गैया होननानै माबा खामानि दं होननाया बेयावल' थां देब्रा माथो बहायथो थांनांगौ आंलाय मा बिसास आं गैया होननानै बहायबा बेरायनो थांबा नोङो आरो बायसान्स मेहेरा फैबाय बायोबा फैसा बिबावबा हरथ'नांला दे आरो मैयाबो लांबाय दाख्लैबो लांबाय सानफ्रामबो बिनायानो जोबा बेना माबा नांगौ बेखौ नांगौ बुंबानो जाबाय आंखौ गैया होननानै आं फैबा मोनगोन होन दे नोंसालाबाबो बांद्राय खाथार गैयाहाय आंना मिथिबायना सोरां आंनो एसेबां मानि बाहाया नोंसालासो बांसिन बाहायनो लाङो जाबाय दे आरो बुंनांला दाबो बांद्राय बुजिथ'वाखैना बेबो अननानैल' जायाहाय सोरां बिदियावनो खर'फोरा बांद्राय देरो दे थाथ' होमबा दुगैनानै ओंखारहैनोसै आंबो नै माथो बोराय बुरै सानैजों माथो रायलायबाय थाखो नै दा थांबोला अमा आदार होनो खिन्थादोंमोन आङो अमा आदार होनो सोरांखौ बेखौबा बाबावोसो नुवाखै दाथ' आरो बानानैबो बहा गबावनो दिनै दे जेबो नङा दे हैबानो जाबाय दा न'आव थांनो होननाया ओमफ्राय माथो दाबो ओंखारदिया बेखौनोथ' ओंखारनो नागिरदोंमोन आङो आइजों नानिजोंबो फैथ'वाखै दाबो बिबै फिसौ दा फैया बे आंबो थांफाथारगौमोन न'आव थांनाय जायामोनबोला माब्लाबा थांफिननोसै दे होमबा थाथ' आं ओंखारलांदो बिदिबा गैया आंबो हर थाबोआ थाब फैफिनगोन दिनैनो आयाबो लिंहरबाय थाबायना नङाब्लाथ' थांनायनि जेबो प्लेनिं गैथ'वामोन दे हामाथो जाखो थांबानो जाबाय सार दिनैनो थांनांगौ आरो ओमफ्राय खामानि दंमोनलै एसे नङाबाथ' थाङामोन आङो दे बिदिबालाय दे होमबालाय ससे दोनना फैनोसै नोंखौ बांद्रायबो बेरायनो हायालै नङाबाथ' आइया मोनथिबा आरो नोंसिना आइखौथ' गिखायो होनदों नामा नोङो आइखौथ' आंना बिमाखौथ' बुंनांखाला आरोना जेबो सोङालासे खालामनो हाखाया दा आइनाव माथो बुङो आरोना देन्जारखासो आंना बिमाया हले जेवनोबोथ'ना बेनोथ' आरो दे थाथ'दो लेट जाबाय आंहा थुदो थांसै होमबालाय दे थुदो बास ट्रेनखौ मोनबानो जाबाय दे आरो ओमफ्रायथ' आं बेनिफ्राय गोजानावसो थांसै ट्रेनाबो खारथारनोसैयानो माथो आरे आंथ' टिकेटबो लायासैना आंनावथ' एसेबां समबो गैला जायखिया गाखोहैनोसैल' दे आङो मायबा मोनसे जागोन दे आरो दायो बहा थांखो बेलाय बस बिथिंजानो फैखादोंमोन मानसिया बबेसिम बारबोनो बेलाय नाथायबा दा बसनिलाय मा होनना खिन्थानांगौ जाखो माबा मोनसे जागोन र' आंनिबाथ' बे ट्रेनावनो थांखाथारदों बियो आरोथ' बसआ जेरैखि जायाबाबो लांनो खिन्थादों बेनोथ' जोंबोथ' आरो नागारखाया र' हारसिंसोना सोरबा लोगोआव दं बेखौबो नायनो खिन्थादोंना बेनोथ' जों मालाय नागारदों नामा गोथाङै बा जेरैखि जाया लांफिनखागोन जोंबो Yes, boss. दिनै फैफिनखा ओमफ्राय मानसिया दे जागोन दे आंलाय बहाथो हर थाबोनांगौ जाखो आइ बिखुनजोआथ' आरो लाखिनोल' नागिरोना बेहालाय फिसाजो थांबोलालाय मोजां मोनखागोन ना बेखायनो हर लाखिनो नागिरो आरो मा माब्लाबा हर थायो ना ओमफ्रायथ' बेखायनो आं नोंखौबो लिंखादोंमोन गावहा थाङा बिखुनजोआ आरो नोंखौ नायनो लुगैबाय थासोयो दे आरो आइयाथ' आरो सिन्था गैबावलासैना बिजामादै सासे मोनबावनोसै आंथ' आरो दे जायखिया थाब फैबानो जाबाय दे थाथ'दो बिदिबा जोहोलावा एसे खामानि गैयाबाथ' आंबो थांजागौमोन र' दाबो जेबो नंला दे आरो दे
ट्रेनखौ थांगौसिगोनसो मोनबायमोन दे आङो मोजां जाबाय ट्रेनखौ मोनगौबाय आङो नोंबो बहायबा थांनो नागिरदों आरेबा माथो रिप्लाय होबावलाया नामा एटिट्युड बारा ओमफ्रायथ' ना ओंखामखौ जि गोथाव गोथाव ओंख्रि जाना फैदोंमोन आङो ओमफ्राय दानाबा ट्रेन होसोनायावनो ओंखाम सौखैफिनबावबाय आंखौ र' दायोफोर माइबा माइबि जानोसै दे आङो ओमफ्रायथ' नों बबेसिम थांगोन ओहो सोंबाय आरो आं ओरैनो आरे खिन्थानो हाया नामा नोङो आयौ मासे अबा दुगा नोंलाय आं एसेबां मोजां रायलायदों नों आसो रायलायलायबावा ना नों बर' बुजिया नामा माने बुजिबाय दे आङो थारमाने बे मानसिया बुबासो दां बेखायनोथ' आं रायलायबाबो जेबो फिन होआखै मासेथो रायलायबाय थायोब्ला बिलाय नै एबार एसे बुबा स्टाइलाव रायलायोबा बुजिबायगोन दां आंबो एसे बुबा स्टाइलावनो रायलायनि बेसेरा बेफोरबायदि बुबा जानोनो समायामोन मानसिखौलाय मानसिनिसिम मेन्टेल प्रब्लेम दं खोमा नों बहा थांनो नागिरदों मानो नांगौ नोंलाय बिदिबा नों बुबा नङा मारैथो रायलायदों आंलाय ओमफ्राय आं एसेबां रायलायबाय नोंजों मानोथो रायलायाखै नों मानो फिन होआखै मा आंखौ सिनायो नामा नोङो ओहो आंबोथ' नोंखौ सिनाया आरे बाबा रायलायदावबासो सिनायगोन हैद रावखौबो सिनायनो लुगैया आङो अब्बा दुगा खादा गोसो आंनि गावबागाव जेराव थांनो गोसो गावनि लामाजोंल' थां ओमफ्रायथ' आं जेखौ दा खालामोनो बेखौसो खालामनो मोजां मोनो नायदो ओमफ्राय दा जों बिदिनो थांबाय थाबोला बबा बबे बायदि बोरैथो सिरि थाबाय थानो बरिं नांगोन ना आच्छा मालै हाबानिफ्रायसो खारदों नामा नोंलाय ओं दिनै आंनि हाबा दंमोन बेनिफ्राय न'निफ्राय खारबाय आङो ओहो I'm just joking आंहा बेबायदिनो ड्रेस गानना फैखादोंमोन आरो मोजां दे होमबालाय थेंक गड ओमफ्राय नोंखौ लोगो मोनबाय बबावबाफोर थाङोब्ला बेफोरबायदि मानसि लोगो मोनोबाना बिराद मोजां नाङो दे आङो रायलायनो ओमफ्रायथ' मोजां नांबाय नोंजों रायलायनानैबो आं मोजां नाङाखै No problem ओमफ्राय मिस्टार दुगा मुंखौबो खिन्थासादो मा मुं नोंनिया नाम गैया नाम गैया वाव माथो मोजांलाय नामाबो ओइ है मालाथो सहैबावगोन ट्रेनफोराबो थाब थाब खारगोन जोंथ' आरो नै फुङावबो नेदोंमोन ना नोंखौ फैगोन साननानै हा फुङाव फैखाबानो जायोमोन ना आइ फुङाव फैनो होनबालाय बहाथो जानो आयै खामानिबो थायो दा खामानियालाय सोरनाथो थाया बयनाबो खामानि थाखायो औ ना आयै दाबो नेफैबाय हामसै दायो हरबो थालांनाय नंला बियो जेबो नङा दे आंथ' आरो फैबायानो थाखायो जावैसो ओमफ्रायो ओं आयै नैहाय नैबे दाउखौ गोदा हैखादो अ दे जागोन दे आयै औ हाब जुलियायाबो जालांथोंसै बेजोंनो एसे दाउ फिसाखौनो बुथारबायहाय आङो मानोथो माबा बावखो आयै दाउखौलाय हाम नोंसोर जाबानो जासैमोन आं जायाबाबो जासिगौमोन दा हा न'आव फैबा जेबो जायालासे थाङो नामा नङाबालाय माथो जुरि जालांदोब्रा जोंजों ज'नो
दाथ' नोंबो गोबावजोंसो फैयोना खाथिबाबोथ' बुंनायफोराबो नायनाय हाबायाव थिगसो जागोन दे आरो नेनासो दंगासिनो दे बेबोथ' फैगासिनोआनो ना जावैसोखौबो लाबोफाखाबानो जायोमोन हाजमा फैनायालाय मा जानायखाय खामानिफोरखौ दोनथ'बानो जायोमोन आरो नङाबा ने आयै बुंदोंमोनहाय आं आयै ओमफ्राय फैथ'वानोबालाय जेबो नंला दे आरो आबौ सान फैब्लाबो दाउ मासे गिदिर दंखायो देनां फैब्ला जाहोनोसै आङो दे जागोन दे फैनो बावला बेबो नै आइ हा दायो फन थुना होलाय रायलायहरनि आं एसे ओरैनोथ' आंबो नै दाख्लैसो हरदोंमोन दाथ' सोलाबथ'नाय नङा बियो आयै दायो दसे थानानै हरगोन दे क्लासबो थायोना दे जागोन दे होमबालाय ओइ जावैसो बे दाउखौ गोदाहैदो थां नोङो दे आयै गोदाहैग्रोनोसै आङो आंनो गोदा जागौमोन आयै हामानोसै सानखौ बुंलायखो जेबो नङालै जुदि माथो जानो अब्लाबो हा जावैसो जानोसैयावलाय माथो जावैसोनि गोदानायखौबो जानांगौ दे आयै